देरहाथारनांगौ बे फिसा हौवाया देरहाथारनांगौ जेब्लाबो जै जाथों जेब्लाबो। जोङो प्रमद सारनोनो होगोन दा रलेन सारनोनो होगोन। जोङो जेरावबो थाखाया, ओमफ्राय जोङो आवगायनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो इउपिपिएल आव ओंखा, दाबो इउपिपिएल आव जों मालाबाबो सोलाया। जोंखौ सोलायहोनो हाया। मा मा खामानि मावदों होननानै सानो लरेन्स इस्लारिया नोंथाङा? लरेन्सआ जोंनि लामाबो मावदों, ओमफ्राय जोंनि फिसा फिसौनि इयुननि थाखाय जेन'बा फरायनायनि थाखाय बेबायदि सुबिदा उसुबिदानि थाखाय बेयो मावदों आरो सारा। गुबुन दोलो बिपिएफखौ मानो मदद होआ नोंथांमोना? जोङो सुखुवा, जोङो गुबुनखौ जों सुखुवा। जों दा इयुननि थाखाय, फिसा फिसौनि थाखाय, मोजांनि थाखाय जों सानो आरो जोङो बेखौल' नायो। औ, जोङो लरेन्स सारखौनो मोजां मोनो, जों रावजोंबो मदद गैया। देरहागोन सानगोन ना साना? देरहागोन सानो। देरहागोन बादि सानो जोंहा। देरहागोन सानो, जेरैबाबो देरहाखागोन सारा। थाखा फैसानि थाखायबाबो लुसोयो, ओमफ्राय जोंहाथ' गनाया। जों गनाया, जों थाखा फैसाबो नांलायलाया, जों जायखिजाया देरहानांगौल' फिसा फिसौ मोजांनि थाखाय आरो। फिसा फिसौफ्राबो मोजां जानांगौ जोंहा। आंनि बुंनाया बेनो आरो। मी ट्रॅक्टर सपोर्ट करेन। কিয় সাপোর্ট কৰিব ট্ৰেক্টৰ আপোনালোকে? ট্ৰেক্টৰত 5, 3.5 বছৰ কাম কৰিছে, তাৰ কাৰণে আমি অলপ সুবিধা পাইছে কাৰণে। অৰুণোদয় পাইছে নে নাই আপুনি? অৰুণোদয় পাইছে। পাই থাকে। শান্তিত আছে। এই নিৰ্বাচন অহাত বৰ্তমান আমি ইউপিপিএল চৰকাৰ দিয়া দিম ভোট। কিহৰ কাৰণে ইউপিপিএল দিব আপোনালোকে? ইউপিপিএল মানে বহুত শান্তিপূৰ্ণ আনছে, সেইকাৰণে মই তাকে দি দিম। দেখিছে যে 17 বছৰ শাসন কৰিছে হাগ্ৰামা, ইমান শান্তিপূৰ্ণভাৱে হোৱা নাছিল। এতিয়া মানে প্ৰমোদ বড়ো আহিছিল, 5 বছৰো কৰিছিল, কিন্তু বিৰাট শান্তিপূৰ্ণ আছিল। তথাপিও বিপিএফ দলক আকৌ আৰু চৰকাৰৰ আনিলে যোৱা বিটিচি নিৰ্বাচনত। এইটো মানে বিপিএফ চৰকাৰ মই ছাপোৰ্ট কৰা নাই আৰু ছাপোৰ্ট নকৰিম ভৱিষ্যতলৈকে। মই প্ৰমোদ বড়োকে ছাপোৰ্ট কৰিম। কোকৰাঝাৰ সমষ্টিত লৰেন্স ইছলাৰী জিকি যাব নে নাই আপোনালোকে? জিতিব। চিয়লি মহিলাৰ আমি ভাল নালাগে। আপোনাৰ কিয়, আমি সপ্তাহত যে লগ পায় আৰু কোৱা গ'লে লৰেন্স ছাৰটো দিনে দিনে লগ পাব, সেইকাৰণে মই চিয়লিক ভোট নিদিম। শিউলি মহিলাৰ চিনি পায় না আপোনালোকে? চিনি পায়, হাগ্ৰামাৰ বুঢ়ী হয়। হয়, দেখিবলৈ পাইছে নে নাই? হা? ৰিয়েলত দেখিব পাইছে নে নাই শিউলি মহিলাৰী? পোৱা নাই, বৰ্তমান পোৱা নাই। এতিয়ালৈকে পোৱা নাই। जों बे लरेन्स सारनोनो होगोन, जों बेखौनो मोजां मोनो, जों बिदिनो होगोन। मानि थाखाय होगोन, मा खामानि मावदों बिथाङा नोंथांमोननि थाखाय? जों बे 5 बोसोरावनो जों रायजोनि खामानि मावनायखौ मोजां मोनो आरो जोंनि गामियावबो जेनेबा एसे एनै मोजां थासारिया फैदों, जेनेबा मिलायनाय सोलायलांदों, जेनेबा लोंनाय जानाय गथ' गथ' मानसिफ्राबो सोलायलांदों, बिनि थाखायनो जों मोजां मोनो आरो। बिपिएफ दोलोनि बिजाथि सेवलि महिलारनो मानो भट होआ नोंथांमोना? जों बेखौ नुफेराखैबो, सिनायाबोमोन, नै दासो जों मबाइलाव नुनानै सिनायनाय जादों, जों मोनथिया बेखौ। नोंथांमोनथिं मालाबा फैखांबाय नामा? फैफेराखैबो बियो, जोंजों नुजाफेराखैबो बियो। नुनाय जादों। आं कारिगावआवबो थाङाखै, आंबो नुवाखै जेनेबा। दा फैगौ 9 थारिखआव नोंथांमोना लरेन्स इस्लारि औ, बेखौनो जों होगोन, जों बेखौनो मोजां मोनो आरो बेखौनो मोजां मोनखायो। देरहागोन होननानै सानो? औ, देरहानांगौबो, देरहाथारनांगौबो, जों बेखौनो मोजां जों मोनो आरो। बेखौनो मोजां मोनो, जोङो बेनोनो होखागोन जों भटखौ। आरो जोङो बे माबाखौ जों मोजां मोनखाया, बे सेवलिखौ जों मोजां मोनखाया आरो जोंनिबो नंखाया बियो। जा गोदोनिफ्रायनो बे जा रलेसआनो बेनो मोजांखा आरो बेनो दिन्थिगासिनो दङ जोंखौ। जों बिनि खोथाखौनो बिनो दाननो हाया आरो जों मोजां मोनखायो, जों बिनोनो होगोन भटखौ, देरहाथारनांगौ। मानि थाखाय बिपिएफनि केन्डिडेट सेवलि महिलारखौ नोंथांमोना मोजां मोनो? आं मोजां मोननाया मोजां मोनखाया जोङो, आरो बिसोर जोंनो बिनि रायजो गासननाया बावखायाखै आरो जों मोजां मोनखाया। जोंना बेखौनो जोङो माबाखौनो होखागोन भटखौ, जों बेनोनो होखागोन रलेसनो। देरहागोन होननानै औ। सानो?